Sunlochen Gobekhlana Nini na harmongachen salsa sobina Nini shumai rongachen ithamnarina Yakbaya Romun Baksakhe Hanchani Phanban Baksakhe Hansa korang pisharai Hansa ya prishelairai Yung salama ohimnai Hansa ke Bubagani Lama Hansani Coba Bubagani Lama Hansani Coba पहिला हामबाय ससियेल मिडियानो जों दिनै ब्लड डेपुटेसन माने हलाय दिनै कायथाम दैनो मेन हलाय टिप्रासा एकर्ड साइकेल हलाय दिनै 125 एमेन्डमेन्ट थार हलाय दिनै एडिसि बिसि इलेक्सन दैनो जों दिनै रुपाइसरि ब्लड जों दिनै डेपुटेसन प्रदान खालामदों नाय बुनिबायनो जों दिनै रुपाइसरि ब्लड फाइलाय जमा खालायलाय जों दिनै डेपुटेसन प्रदान खालामदों जोंथ' नुयो जे न'खराव एलायन्स खालामनाय जे स्टेट गभर्नमेन्ट बाय बेनि बागै अनलाइन जे बिसि इलेक्सन दिनै पुरा डेपुटेसन ना जों राज्य दर्शन पार्टनार एलायन्स पाबो नायदि दीर्घदिन जाबत तिनी ताकबो 2018 नि परेनि आगे जे बिसि इलेक्शन माने तिनी 7 बছর चले तो ताकबो एडीसी एरिया दरहालाय ताकबो माने अनडेभलपमेन्ट ओइ तो तामाने हनलाय ताकबो बिसि इलेक्शन खलाय जागिया तिनी काबांमा जनरल एरिया दरहालाय काबांमा तिनी नगर पञ्चायत बो ओइन थाङो एबं उपनिर्वाचन बो ओइन थाङो आबनि बायनो जों नायो जे तिनी एडीसी एरिया बो एकटा जागा फाइथक डेभलपमेन्ट नि बाय तिनी बिसि इलेक्शन अंगियालाय बिसि इलेक्शन अंगियानि बायनो तिनी बिसि दर कोनो बमा बफा करियाति ओइन तो आबनि बायनो जों थ्रु भिडिअ नि तरफतै जों राज्य सरकारनि थानि एबं स्टेट गभर्नमेन्ट सेन्ट्रल गभर्नमेन्टनि थानि जों जानानो जे एडीसी एरिया बो बिसि इलेक्शन खालायो डेभलपमेन्टनि रास्तानो खुलायरोना बायनो जों सारा त्रिपुरा राज्य तिनी त्रिपुरा मथानि ओइ जोंबो तिनी रुपाइसरि ब्लकनो जों तिनी डेपुटेसन प्रदान खालायदों माने जे डिमान्ड माने बिथिंतै ताकलायबो जुदि नने जे बिसि इलेक्शन जुदि अंगियाला न तामा खालायो आशा खालायो बिसि इलेक्शन ताकलाय अंनायनि चान्स दं तामाने हाइ कोर्ट बो राय रोजा जे बिसि इलेक्शन खालायदि होनै आबनि बायनो जों आशाबादी जे बिसि इलेक्शन अंनाय जों आशा खालाय जुदि बिसि इलेक्शन अंगियालाय जों आन्दोलन अखनाय तामाने हलाय चिनि मानथायना मानानि बाय जों नाहालाय सानै आरो बर' आन्दोलन नंनाय जों एलायन्स पार्टनार तंफाबो चिनि मानथायना मानानि बाय जों आन्दोलन खालाय दंनाय चिनि मानानि बाय चिनि सुजुग सुबिदानि बायनो जों आसुइ दंबोला जों दिनै रुपाइसरि ब्लकआवनो जों दिनै डेपुटेसन प्रदान खालायदों आंनि श्रीमं मनिन्द्र त्रिपुरा आं 39 एसेम्बलिनि ब्लक प्रेसिडेन्ट आंबाय बाहा दङ जोंनि अल सिनियर लिडार धनन्जय त्रिपुरा एबं सुनील त्रिपुरा दङ आरो जोंनि टिडब्लिउनि प्रेसिडेन्ट डिप्टी त्रिपुरा दङ जोंनि सेन्ट्रेलनि जिएस टिडब्लिउनि मिस जुलि देव बर्मा आरो दङ जोंनि सिनियर लिडार त्रिदत्त त्रिपुरा एबं थाइंगम आरो तिकेन्द्र बगेन टांकामा जोंनि सिनियर लिडार दं